खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 एप्रिल बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसियै थानो हागोन। मिथुन राशि। गावनि मोजां मोननायखौ मोनैयाव गोसोआ बोरनो हागौ, गोसोआ बायग्लिनो हागौ। कर्कट राशि। बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोननो हागौ, मोजां सान जागोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिया जाफुंसारनो हागौ, बिफानि सुखु फैगोन, मोजां सान। कन्या राशि। गावनि लोगोजों मानिबा जाहोनाव बांसावजानो हागौ, गोसोआ लाजिखांनाय मोनगोन। तुला राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि गोसथोलायनायनि गेजेराव फोथायलायनाय फैनो हागौ, मोजां सान जागोन। धनु राशि। न'खराव धोन दौलत फैगोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन, मोजां सान। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै साजा मोननो गिनो हागौ, गाज्रि सान जागोन। कुम्भ राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो गाज्रि मोनखांगोन। मीन राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुना नोंथांखौ थुलुंगा होनो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।